Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। So, दिनैनि भिडिअआ दिनैहाय नानिनि फंबायनि हाबा। So, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नानि लानि हाबायाव थांफानोसै आरो भिडिअखौ स्टार्टबो खालामसै। चलो। Uy, मानसिफोरानो खामखौनो जाहोआखै माथो जोबाखै नामा? जोब्बायब्रा ओंखाम जानाया सोम थायो नामा इसिं हा? Gemsri र' मा जाहोखांबाय बा नोंनिया दख'नाया मोजांथारलै माथो फाय थु बेयाव थु फाय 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 गारियाव फैफा फाय एसे बां खुसिखौनो मोनलाय लायबायलै दा Ozit and Monica mana nunggulah mana apa nunggulah Daimari nungle hah nungle Haba hàng sebaik sini Nan lah nak mencubai, daya mana rokon sih dosil nang hai. Dinci kan ang pura habani mabako, daya dinci cola. Min dia na yang nado sini fugai fin bina, barang ngasih. Ini kau deh kan orang. Bazı nungyalar nunggu semua kamu ya. Yang usah ada. Baru nak sampai jana, Gemsri mahal sampai jana. Apa? Usah ya. Nice sih na. Hey guys. Kızana tak bodoh. Laudum ni pian peran bagai. So di video ada. Nani Fongbai. Wah. Hai. Hello. Sampai di sampai. Sampai. Sampai dia. Go. Mama aku mau jalan sih. Video sekali. Hey guys, Fongbai. Taman ni, ang mobile la sunai mai taman ni kedan video warna taman sodi ni video mana? Ani Fongbai ni Haba ni. Bapa kau ni nunggu kau nak ni. Nung kami ya. Bila aro. Mana? Kam jangan. Neng. Hah? Mana? Mana? Kena kiang. Nai na, apa sih nang ke? Pa, sobat malah lagi macam nang lain, no? Hah? Oh, ni bisa. Nei beno जाहैबाय नानिनि उन्दैथार फंबाया बेनो लास्टमोन आरो बेसो फार्स्ट हाबा जाग्रोबाय नानियाबो हाबा जायाखै रातुलाबो हाबा जायाखै रातुल माने नानिनि जाय उन्दै सासे दंबावो बेयो आरो बेनो हिनजाव गोदाना ओमफ्राय हिनजाव गोदाना जाहैबाय उदालगुरिनि
जोंहा आगै गोदाना होनदो नानिखौ नानि होननानै उन्दै जालांना थाबाय नानिया बुरैनो रोंला माथो नानि मा बुरै रोंथारलालै नोंलाय फंबाया हाबा जाबाय दायो जोंखौ बुंसिगोन बुरै जाबाय होननानै ना नानि गैलालै जोङो बुरै जामारबाय नैबे जाफुआ बुरै जाबाय नै जाफुआ बुरै जाथारबाय आंबो बुरै जाबाय गासिबो बुरै जाना थाजोब्बाय होनदो गलाब बिबार दाजानो आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय जेलेबनि फामि बिबार दाजानो आगै जोंब्लावनाय मोनब्लानो लरहायलांनाय दसेनो बैजों दसेनो आंजों एखनब्ला नैबेजों एखनब्ला हबेजों दंनाय मानि लाइमोनफोरखौ आवलि होबाय नोङो नुनाय मानि सेंग्राफोरखौ मुहि होबाय नोंनि बे गावदांदां महरा हो दादांदां सोलेरा प्लास्टिकनि गलाब बिबार दाजानो आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय Nani kon trong bi giờ ni so ai bi
बिराद बोसोर जाबायमोन आङो गामियाव इदि हाबा जाहैया आरो थोरिबारियाव जाहैयाथ' बिराद बोसोर जाबायमोन उन्दैयावथ' थोरिबारिनि मोनसेबो माने गामिनि मोनसेबो हाबायाव आं थाङि बिदियानो जायामोन खोमा आं बिराद थाङोमोन आरो बिसोर गामियाव ओमफ्राय मा होनो आंबो बिराद मोसानो लुगैदों खिन्थु मा खालामनो आं मोसाबा दानो माबा माबि भिडिअ भाइरेल जालायगोन बेखायनो आङो गोसो हमथानानै थाबाय आरो ओमफ्राय मानसिफ्राबो जा नायना लासिंसिंबोलाय लाङो बेखायनो न' सिगाङावनो आगैमोनजों मोसाबाय आरो आयु मासे साइज नुदो न' साइजथार माथो नोंलाय फालिया मोजां आयु नों मा बेदर जाना मोजां मोनो सना मा बेदर हा अमा Hey guys, खुलुमबायनो नोंथांमोनखो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबावनाय थाबाय दिनैनि भिडिअआ नानि ओमफ्राय नैबे टफि गाननाय गथ'आ हौवाना हिन्जाव दे बुंलाय गेस खालामलाय दे बेनि जिथु गाननाय जोमनाय बेनि जिथु स्टाइल बेखौ नायनानैथ' बेखौ सेंग्रा बायदि जेनेबा हौवासा गथ' बायदि नुयो खिन्थु बे हौवासा गथ' नङा आरो दा हिन्जावसासो बाट बेना माने बिदिनो माने बेनि माने गाननाय जोमनाय बेनि थानाय स्टाइल सब हौवानि बायसा आरो गाजाले सब मखस्थ' थाजोब्बाय आंनि भिडिअखौ नायै आंनि इन्ट्र'खौ सब गोसोआव दंजोबो आरो आंनि गोदोनि क्लासमेट आरो आंनि सिनियर बे क्लासमेट ओमफ्राय बे सिनियर बे सिनियर ब्रा आरो बे आंनि जुनियर मोनसे क्लास उन्दै फिसा बिदायासो आंबो समान हाय नामखौ जोंनिनो खाथि प्लास्टिकनि गलाब बिबार दाजा नों आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय जेलेटनि फामि बिबार दाजा नों आगै जोंब्लावनाय मोनब्लानो लरहायलांनाय दसेनो बैजों दसेनो आंजों एखनब्ला नैबेजों एखनब्ला हबेजों दंनाय मानि लाइमोनफोरखौ आवलि होबाय नोंनो नुनाय मानि सेंग्राफोरखौ मुहि होबाय नोंनो नोंनि बे गावदांदां महरा हो दांदांदां सोलेरा प्लास्टिकनि गलाब बिबार दाजा नों आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय बा नायलायनानै बिमाया दामा मोसाखायोना ओमफ्राय नानि फंबाया मानोबा थाखाय लेंहरबाय थादो आरोना ओमफ्राय लेंबाबो थाङाखै पुरा मोसानायाव बेस्थ' आरो बेहाय र' होनबाय थालायो आरोना फिसालाया लेंबाबो मालाय बिहामजो मोननायनि खुसि नानि बिमाया मालाय नानि बिमाया नानिया बिमानो लाथारदों न' नानियाबो आं बायसा गोजौ दिंग्लि बिमानो लादो बेबो आंबोथ' बिमानि बायसा बुरगिगिना जोंहा मामायाथ' डेन्जार मटिटिना
नानियाबो बिराद बेस्थ' थाबायना ओमफ्राय ओंखाम जानाय मानाय जेबो भिडिअ लानो मोनासै आरो मा होनो गिफ्टबो बिदिनो इदिथ' स्पेशल गिफ्ट होयासै आङो एसे फैसाखौनो होबाय मा होनो हाबानि सिगाङावनो हरखाबाय आङो बेखायनो दायो होआसै आरो आरामसे जानाल' फैबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ